थानो बाथारबाय आङो लोगोफोरखौ र' खनसे लोगो लाहरनायनां बहाबा बेरायहैनो थांनोसो मोनगोन ना मोनाथाय सोरनाबा बयफ्रेन्ड बादा होयो सोरनाबा बिमा बिफाफ्रा हगार हरा आं बायदि फ्रियानो नङा रावबो होमबाबो खनसे कल खालामनानै सोंहरनायनोसै आं र' हेलौ थौ जोंहा बेरायहैनोसै न'आव थानो बायाखै नामा नोंसोरो आंथ' बिराद बाजोब्बाय बै हायल'मोनखौबो सोंहरनोसै लेंहरनोसै सोंनाय नायदोंबा बिमाखौनो एफा गियो नामा नोंहाबो गियो आरो दा सासेयाबो माबा बयफ्रेन्डखौसो गिलायगोन नामा आंनानो मोजांहाय रावबो बादा होग्रा गैया दे होमबा दोनथ'दो सासेखौ फन खालामहरदो नोङो हेलौ हाइब्रिदा गाबोन जोंखौ बेरायनो लोगो लाहरदोंमोन बरिं मोनथारदोंनो गावहा आंबा नै आइनाव मा होनना खिथागोनथाय थगायलांनांगोनसोदां थगायनांगोन नङाबा आं फैसाखौनो मोनलांनाय नङा बिदि बेरायनो होननानै थांबा फैसा गैयाबालाय बोरै बेरायहैनो नोंस्रा मालाय फैसा लांगोन दे होमबा नों सोंहरगोर आङो खिथानो दोनथ' माबा बयफ्रेन्डनाव सोंहरलायनांगौ बेना आंनालाय बिमानावसो सोंनांगौ बयफ्रेन्डना जेबो बुङा बिस्रा मालाय बिमाया जेबो बुङा खोमा आं गाबोन कलेजाव थांगौमोन आंनो फैसा एसे नांगौमोन कलेजावलाय मा खामानि दं फैसा नांलायलाय दे हाब कलेजाव थांनायखौनो मा फैसा नांगौ होनलायलायथारबाय नोङो मालाय लोगोफ्रा एफा जायो गोथाव फैसा लांनानै मालाय ओमफ्राय नोंहा आंनो बेखौनो हरनो हाला होमबा आं लोगोफोरनि सिगाङाव नायख्ल'ख्ल' थानांसिगौ ना लोगोफोरनि फैसाजों जाना फैनांगौ आं बेसेबां नांगौ फैसाखौलाय सानफ्रामबो फैसा नांगौ नोंनो कलेजाव थांगाफ्रोमबो हा मा जायो मा मायो माथो नोंलाय बुंनोबो रोङा 2,000 हर बा कलेजाव माबा जाहैनायाव इसिबां नांगौ नोंनो दे होमबालाय 1,000 हरदो आं होफैफिनगोन आरो आग्लायनायखौ बेसेबां आग्लायो हिसाबा गद होफैयाबा नायखा औ बहा थांनो होनदों मानि बियो आंजोंनो बेरायनो थाङाखै आरो सोरजों मालायजों बेरायनो नांदों नोंलाय थांनो मोना होनखादों आरो थांबाथाय गाबोनसो मिथिगोन मिथिबाय दोन नों हेलौ नायगोन दाननानैसो हरबाय दा थांखाथारगोन आं बिनि खोथाखौ मानोबा मानिबाय थागोन आङो जेरावबो गावहालाय माथो जेबो खोथाखौनो मानिया आंनि बुंनाय फंसेबो रज'आ बहानि दादागिरि बे नोंखौ आं फन दोनथ' होनबाय थादों मा जाबाय थाखो नोंनालाय दोनथ' होनदों आङो आं बेरायनो फैदों लोगोफोरजों सोर हौवाफोर थांफालाबायनांगौ जाखो नोंसोर हिनजावफोर गोजासो बहालाय हौवाफोर थांफालाबायनांगौ जाखो बहा ओइ मा बेरायनो फैनायफ्राव मा फन रायलायबाय थायो फन हरबाय थायो हौवाफ्राखि बिदि जायो नामा बाल नोंसिनालाय आंबा आइखौ थगायनासो फैदों ओंखायनो आं बेरायनोनो गोसोखौनो मोजां मोनासै मानो थगायनांगौ स्रा खिथाना गारबोनो हायामोन होनबा ओइ बोरैबा मिथिबा आंखौसो खिथागोन नामा नोंसोरलाय लेंहरदों होननानैलाय बेरायनो लेंग्राया बिसो होननानै जानाय नङा दाहाय नोंसोरजोंबा हले दोनथ'दो होनदोंहाय दोनथ'दो होनदों मा एसेबो बुजिथारा नोंलाय मालायफोरना रावहाबो बिदि नङा नोंहालाय मानो एफा बिदि डिस्टार्ब आइया मिथिबा सेस जाखागोन आंहाबो स्रां खिथाना गारबोनो हायामोन होनबा दा मा जाबावनांगौ जाखो बेरायनाया नोङो दोनथ' मारलाना फनखौ दे दोनाबा दोना था दानोना मायो ना बिदिनो लाबाय थायो दोनदो नोङो आं हले खोमायाव लाबाय थानो हाला आखाइ रुमायजोब्बाय आंहा जाना थानानै नोंसोरजों मोजाङै बेरायहैनो मोनबाबो सानफ्रामबो बेरायगाफ्रामबो बिदिनो जायो नों फनखौ एसेबो दोनथ'नो हाथारला नामा एसे मोजां बेरायनो मोनदों एसे मोजां जायगायाव बिदि खालामोलै आंसो मिथिदों मा खालामजादों नों सिरि सिरि थाबाय था मोजां खुसि बेरायनो मोनदों नोंबो लेंहरदोंमोन दा बेरायनो दायो खुसि नोंहा हेलौ है जालाय नोंसोरजों थुदो थांसै दानो थाङो नामा दानो थाङा आरो मोनसे जायगायाव थांबावनांगौ दिनै थिगसे बेरायखानांगौ बेरायना लाखानांगौ दा मोनाबा मिथिबा जारला जागोन आंहा दानो थांखानांसिगोन आं कलेजाव थांनो होननासो थगायनानै फैदों हाबाब नोंजों मा जाबावगोन दसे दोनथ'दो फना दसे दोनथ'दो दसे बेरायनानै फैनोसै दसेनो थांसै र' नै थांखानोसै दोनथ'दो दिनैबा हले बिराद मोजां साजा होबाय दे नों आंखौ गोसोआव ला नोङो एबार नों बेरायबा मा जागोन नों मोजां बेरायनो मोनगोन होननानै दा सानसै नोङो थुदो थांसै होनलाबाय दा
जासिगोन सानखौ थौदोहाय थौदो थांसै सासेयाथ' दिनै सानसे फन मा बेरायनाय जाखोसै बेलाय दोनथ'दोहाय दोनथ'दो नै फैगासिनो दं नै न' मोनसिगोन नै बेफोरबायदिसो जानांगौ हौवाफ्रा सानसे बे खबर लाग्रा बेफोरसो गोसोथोग्राया साले दासिमबो फैयासै र' फन खालामहरनां कलेज थांनो बहाबा थांनो होननानै फैसा देख'ना लांग्रा बेयो फैथों बेयो ओंखाम गरसे दोन आं बेनो मा खालामबावनांगौ जाखो दे आङो हरसे ओंखामखौनो दोनासै एसेबो फैदो जेनेबा गाबोन फुङावनो मोनजाखाला आङो सारि दासो फैदों नोङो हा दासो फैदों आंनो ओंखामालाय बोरो फैसाया आंनो जल्दि हरफिना नोङो मा खालामखो नोंलाय मा खालामखो नोङो थगायनो थांनानै मा खालामखो नोङो आंलाय लोगोनाव थांनानै डाइरेक्ट कलेजाव थांखादों दा साला मोजां बुंबा बुंगोना बुङा नोंलाय आङो लोगोनि बिफानावनो सोंहरबाय नोंनि लोगोनि बिफानावनो थांदोंमोन थांनाया बहाबा बेरायनो थांदों होननानै आंनो खिन्थाहरखाबाय बहानि एफाग्राब जादों नोङो सालि दिनैनिफ्राय बिदि थगायनो थांगोन थांला नोंलाय हा थगायनो थांगोन थांला नोङो दिनैनिफ्राय बिदि लोगो मोनहानाव थांगोरगोन होनना बुंनानै नोङो थांगोरदोंमोन थांगोरनाया आंनो बिफायानो खिन्थाहरजोबखाबाय बिदि जायो कलेजाव थांनाया बिदि खालामबाय थाबा हले कलेज फरायनो मोननायाबो बन्द' जागोन दे नों आंजों दिनैनिफ्राय मोजां जानोबासो जा नोङो नों रायो नालाय ओंखायसो खिथालाङाखैमोनदां आङो गावहानो बांद्राय रायज्रायथारो नालाय नङाबालाय सोरथो खिथालाङालासिनो थानांगौ जाखो आरो उल्था उल्थासो बुंबावदों नोङो आरो उल्था उल्थासो बुंबावदों बांद्रायबाय बिनि आखला र' बेखौ नों माने बिदि होनबा एसेबो बुजिथारा बेरायनो थांबाबो लोगोफोरनि सिगाङाव आंखौ बिराद लासैसो खालामो नोङो सानसे दिनै नों आंखौ बिदि डिस्टार्ब खालामहरबाय आंनावबो बिदि खालामो नामा डिस्टार्ब बिदि जायो नामा सोरबा सोरखौ बिदि नुफेरदों आंनि लोगोना रावबो बिदि डिस्टार्बखौनो खालामाखै नोंल'सो खालामहरबाय आंखौ बिदि एसेग्राब माने गाज्रि जानाङा बिदि मानसिया मिथिबाय गासैहाबो बिदिनो लुगैखागोन दा बेरायनो लोगोफोरजोंलाय जमा जमालाय बेलेगफ्रा मालाय एफा मोजां इन्जय खालामबाय बेरायनानै आंहाल'सो गैया दिनैल' नङा सानफ्रामबो बिदिनो खालामो सानफ्रामबो बिदिनो खालामहरबाय थायो बे आंखौ एबार नोंबो बेरायहै लोगोफोरजों नोंखौबो सुख बेरायहोआ आङो नायबाय था नोङो हाब मोदोमालाय मा जाखो हालाय माथो मायबा माजोंबा बुग्लिनानै हरनाय बायदिसो साजोबथारखो आंनि मोदोमालाय हाबाब मा जाबावगौ नांलाय खर'आबो थिंखाव थिंखाव साजोबथारबाय गारिखौबो सलाया नालाय आंल' सलायबाय थानांगौ दे गग'नो मेगनजों नायनानै खर'आसो साजोबथारबाय आं आयौ आयदै हाथारलां दासो मोनदों बेरायनायनि साजाखौ दासो मोनदों आंहा माखासेया दहायनो मोनखाबाय साजाखौ बेरायबाय थानायावनो आंहा दासो मोनदों थांथारलां दिनैनिफ्राय गारि सालायग्रा लोगोफोरजोंसो थांगोन आं थांबाबो थांनायावबो आंनो थ्रु फैनायावबो आंनो थ्रु थांलाय फैलाय हायो सोरबाखि बेफोरबायदियाव खर' सायाबा माबायदियाव खर' सानांगौ गाबोन फुङाव थाब सिखारनो हायाबा खामानि मावनो हायाबा रायजादो